Hello guys, good morning. आं मोनसे आरो नोंथांमोननो खिथानाय जालायबाय नै जोङो दायो माबा कलानर बर्डारनिफ्राय थांनो हासै नालाय हारियाना इउपि नि कलानर बर्डारनिफ्राय जोंबो थांनो हासै बेनि थाखायनो बेयाव जों पुलिस थानासिम थांनानै जेनेबा एसे हेडआ बुंदो आरो बिसोरना ओमफ्राय बिसोर बुंदो इथिंनिफ्रायथ' थांनो होगोना मुमकिन नङा ना मुमकिन जाखागोन बेनिखायनो नोंसोरो मोनसे खामानि माव जे नोंसोर बिदिनो कर्नाल जानानै ओमफ्राय दिल्ली जानानै दिल्लीथिं थां ओमफ्राय दिल्लीथिंनिफ्राय थांनो होगासिनो आसामनि मानसिखौ लाखियाखै बिदि होनना बुंदो आरो दा बेनिखायनो जोङो बयबो माने दिल्लीनि लामाथिं ओंखारगासिनो दा जोङो लामायाव दङ दिल्ली थांनो नागिरगासिनो दं जोङो गाइस नै बयबो साइकेलाव गरमबाबो गवाखै रावबो दिल्लीनि माबा बड'लेण्ड भवनाव लाखिगोनबो होनना बुंदो बा बिनिफ्राय सुबिदा जायोबा ट्रेनबो एरेन्ज खालामना हरगोन जाहैदो ओमफ्राय जुदि सुबिदा जायाबाबो माने जोंनि थाखाय रायज्लायना हरगोन जादों आरो दा बेनिखायनो जों आसा खालामो जाहाथे जोंखौ जेरैखि जाया माने न'सिम थांनो हानायाव माने मदद होयो ओरैबाबो मेंनायालाय मेंजोब्बाय फुंनिफ्रायनो जि सान्दुंखा ओइ नै फैगासिनो बयबो साइकेलजोंनो ज' ज'यै लासै लासै थांगासिनो मेंबायलै लोगोफोर मेंबाय पुलिसफोरा जोंखौ ओरैबा ओरै मोसाहोगासिनो दङ मा खालामनो जों जिया न'आव थांनो नालाय जोंथ' दा फावसायनायाव गैला नालाय ओंखायनो जों बेसेबां हायो आवगायनि लामाथिंनो दावगालांनो सानगासिनो स' जायो ससियेल मिडियानिफ्राय जोंनो हेल्प मोनबा मोजां आरो जोंहाबो गोसोआ मोजां मोनगौमोन गोजोनगौमोन मेंजोब्बाय हालिया माथो लासै लासै जिराय जिराय थांसिगोन गाइस बिदिनो जानाय लोंनायाबो ओंखामखौथ' मोनजाखाया नालाय जोङो ओमफ्राय बिदिनो माबा जादोंमोन आरो नास्ता पानि ओइ लामायाव बिदि फारसे जागोनब्रा हा गोमसार बबे मोनसेया जागोन बबेयो बे मोनसेया बियो र' सोंनि ना सोंना नहीं अब भैया जी ये करनाल निकलने का रास्ता यही है करनाल करनाल हाँ जी थैंक यू कन्फर्म जाबाय जोंना लामाया बेनो दंफां साया मोनसिगोन एबार गोजोननाय फैसिगोन जोंहा एसे मेंनाया एसे खमिसिगोन आरो गाइस गुमै दंलै आंना आब'सो नायदो ना गुबैसो नायखोरा गुबै गाज्रि मोनना लालै गुबै आब' गुमै प्लिज मोनसे कमेन्ट हरदोरा आं नायनोसै आब'आनो नाया मानो आब'आनो नायदों जानो हानाय बा गुमैयानो नायदों जानो हानाय मोनसे SMS हरदोरा आब' हेल' र' दसे नेथ'लाय मेंजोब्बाय माथो लासै लासैनो ओइ ब्रेक हमदो लासैनो लाइन लाइन जाजोबदो लाइन लासै लासै बयबो धीरे धीरे आरो बहुत गोजान लामा साफार खालामनांगौ जोङो ओरै आवगायाव फै आवगायाव एसे नै गाइस जोंना आसामाव थांनो ओंखारनाय मानसिफोरा बयबो साइकेलजोंनो मेंजोब्बाय
गासै 21 दङ। दा जानाय लोंनायनि थाखाय जोंनो मदद हरनो थाखाय जोंनि आसामनि मानसिफोराबो खायसे खायसे जोंनो एकाउन्ट नाम्बार बिहरनानै माने फैसा हरदों बा जोंनो जानो थाखाय सुबिदा बानायना होगासिनो। दा बेनि थाखाय जों बहुत गोजोननाय मोन्दों। जों जाहाथे जिखिनि खामानियाव थांनो होननानै सानदोंमोन बे खामानिखौ माने जोंनो साक्सेस खालामना होगोन होननानै जों माने गावखौनो गाव सानना लाबाय आरो जे जोंनो देरहागोन होननानै। जोंनि बे मोनसे माबा जाबाय थांखि जे जोङो आसामाव थांथारगोन होननानै। दा बुंदों जों आसामावबो बयजोंबो रायज्लायबाय, बयबो माने बिदिनो ससियेल मिडिया शेयार खालामबाय, ओमफ्राय बिदिनो बहुतनो जोंनि गिदिर गोलाव एबसु अफिसनिफ्राय मानिफ्राय बिदिनो माबाजोब्बाय। ओमफ्राय बिसोरो बुंदो आरो जेनेबा नोंसोर बेसेबां हायो मोजाङै फै, लासै लासै फै, बिदिनो मुलिफोरखौ ला, दैफोरा मोजाङैनो लों बिदि बुंदो। ओमफ्राय जों दा पुलिसनि साहारा लादो, पुलिसाबो माने जोंखौ गासिनो नोंसोरो भिटामिन ला, सि भिटामिन ला, नोंसोरनि देहानि थाखाय मोजां जागोन मागोन होनना बुंदो। बेनिखायनो जों माने सानदों आरो जोंनि मोनजिलखौ जों मोनहैगोन होननानै। स' गाइस दोनथ'नोसै नामा? मेंथारबाय माथो। बाय, उनाव आं खिथाहरबावगोन दे। बाय बाय।